बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ निउज रुमाव दा समाव जों सासे गेदेमा खन्थाइगिरिखौ लानानै फैदों सारदा प्रसाद मोसाहारि। बिथाङा सासे मैखोम खन्थाइगिरि आरो खन्थाइयानो बिथांनि जिउ। जों बिथांनि जिउनि बाथ्रा आरो खन्थाइ लिरनायनि आन्दोआव मा बिथाङा प्लेनिं खालामो बेनि सायाव जोङो सावरायनि आरो बिनि खन्थाइफोरनि मेसेजखौ बिथाङा बोरैहाय बनायनो लायो जों बेखौनो जों मिथिना लागोन आरो बिथांनिसिम जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन बिथिंनिफ्राय बरायनाय होदों। बरायबाय। नोंथाङा जाबाय सासे मैखोम बर' खन्थाइगिरि। नोंथाङा बिजाबबो दिहुनदों खन्थाइखौ बुथुमनायनि गेजेरजों आरो बेनि अनगायैबो नोंथाङा बर' लिरगिरिफोरनि मोनसे गौथुम बेनिबो नोंथाङा दैदेनगिरि जानानै दङ। दा बेखिनि समाव जों नोंथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायगिरिफोरनि सिगाङाव नोंथांनि गावनि सिनायथिखौ होजानो जों लुबैदों जे नोंथाङा आगु समाव उन्दै समाव माबायदियै जिउ खांबोदोंमोन एबा माबोरै देरबोदों बेनि उनावहाय नोंथाङा सेंग्रा जालिया समावहाय माबायदि समाजजों एबा फरायसा गौथुमजों थाफानानै मा खामानि मावदोंमोन लोगोसे नोंथाङा जिउआव मोनबोनाय माखासे रोंगौथि बेनि सायाव नोंथाङा बुंनानै लाग्रोदो। इंखं पाब्लिकेसननि गेदेमा राजेन बसुमतारीनिसिम आंनि गंग्लायनाय जासियो। बेनि उनाव आं फोरमायथिखौ बुंनो लादों। आंनि मुङाथ' मिथिगौ सारदा प्रसाद मोसाहारि होनो आंखौ। आं सासे रिटायार्ड पार्सन। 1911आवनो आङो रिटायार जादों। 2011आवनो आं रिटायार जादों अक्ट'बराव। दासिम आंनि रिटायारमेन्टआ 10 बोसोर जाबाय आरो बैसोआ 60 + 11 71 आं जाबाय। बेनि बिथोरावनो आं जा हागौ गोदो हाइ स्कुलाव फरायनाय समाव गल्पसो लिरोमोन आं। आदैनि दाहोना रुवाथि, आबैया मानि जिंगा, गिदिं खननाय ओंख्रि बेफोरबायदि सल'फ्रा बै समाव बायदिसिना मेगाजिनाव ओंखारलांनायाव जोबोर खुसि मोनदों मानसिफोरा। आरो आंनि हिन्जावा दा थैलांबाय। आंनि हिन्जावा आंखौ खन्थाइ लिरनायाव होनबाय थायोमोन, खन्थाइ बिजाब दिहुननायाव होनबाय थायोमोन, खन्थाइखौ सोर फरायनो, मानो खन्थाइ लिरो, सल'जोंसो नों मानसिफोरखौ नों जे लिरगिरि फरायगिरिफ्रा मिन्थिगोन ना खन्थाइखौलाय सोर फरायो, खन्थाइनि आयदाखौ सोर बुजियो। दा आंहा बे मोनसे आफस'स आरोखि। दा गोदो-गोदायनिफ्राय आं सल' लिरदोंबाबो आङो दा सल'खौ लिरला। बिजाब जालायनो हानाय आंनाव रेगे-रेगां थुबुर सल' दङ। दा आंनि बै हिन्जाव रुंग'लांनायनि मिजिंखौ जुदि आं सुफुंनो नागिरोब्ला सानसे बेलासे आङो बे सल' बिजाबखौबो दिहुननांगोन। आं माबोरैहाय खन्थाइगिरि जाखो बेनि सोमोन्दै आं फंनैसो खोथा होननो नागिरनि जे आङो गोदो क'क्राझार पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव आङो दंगासिनो दंमोन। दा सावथाल बर'जों दावराव जाबाय, जेन'बा मुसलमानफोरजोंबो जोंनि रायट जाबाय। बे जानायाव आंखौ ट्रेन्सफार खालायहरदों गसाइगाव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिभिजनाव। आं बाहाय हारसिङै 22 बोसोर साख्रि मावदों। आंनि अल्टारनेटिभ रावबो थाङाखै ट्रेन्सफार। बे दावरावआवनो आं दंगासिनो दं। ओंखाम जानो फैबा हटेलाव आंखौ दै जिङाव नारथुमनो नागिरो, जोगार हरनो नागिरो, नाख्लायहरनो नागिरो, नों सोर? बेबादि आंखौ बै समाव आं लोगो मोनजोबदों। थेवबो इसोरनि उनाव आं बारग'बोदों। आं 22 बोसोरनि उनाव आङो जेब्लानाखि रिटायार जायो आं न'आव फैफिनदों। बै समावनो आं खन्थाइ लिरनो सोलोंदों। नङाबा खन्थाइखौ आं लिरनो रोङामोन, लिरनानै आं फोजोबनो रोङामोन। दा खन्थाइया आंनि जिउ। आङो गोबां खन्थाइ बिजाबबो लिरबाय। नै दाख्लैसो आङो लकडाउनाव आंनि मोथिसे सन्देह खन्थाइ होननानै आङो खन्थाइ बिजाब मोनसे दिहुनदों। जे खन्थाइया दासिम बर'
थुनलाइयाव थुबुर भाबै सनेटनि बिजाब गैया आं बेखौ दिहुनना होदों जे खन्थाइया खन्थाइ बिजाब दोंसेयाव बैसागुनि गासिबो खन्थाइ साजोबा आं बेहाय बैसागुनि सेर सेर बैसागु होननानै आं मोनसे खन्थाइ सुजुदों दा बिदिनो आङो गोबां खन्थाइ बिजाब आङो दिहुनलांबाय नोंथांनि उन्दै समनि जिउनि बाथ्रा आंनि जिउनि उन्दै बाथ्रा बै समावथ' आफाया जेब्लानाखि थैलाङो आं एल.पि. स्कुलखौनो गवाखै आइया आंखौ थुथि जोब्रै जेन'बा फेदेरबाय फोलावबाय आङो 1960 आङो एम.इ. स्कुलाव थांबाय बै समाव 1972 आङो मेट्रिक पास जाबाय 69 1969 आङो मेट्रिक पास जाबाय 1972 आं जेन'बा हायार सेकेन्डारि पास जाबाय आंहा बै उन्दै समाव बोरैहाय मेट्रिक पास जानानै आङो साख्रि लानो हायो माने फाइनान्सियेलि जोंनि आफायाथ' बिदिनो जाहैबाय कृषक थाखा फैसा गैया बिनानाव दं फंबाय दं आङो मेट्रिक पास जानानै साख्रि लानानै बोरैहाय आङो न'खौ सुंथानो हानो बे समावनो आं साख्रिखौ मोनदों बे समाव जोंहा रनेन्द्र नारायण बसुमतारीया फरेस्ट मिनिस्टारमोन जोंनि दतमायाव थांदोंमोन थांनाय समाव आङो आंनि सिपिआव आंनि दरखास्त'खौ लांफादों ओमफ्राय सारजों देखा जादों सारलै सार आंथ' मेट्रिक पास जाबाय जोंनि न'आव रोखोम फाइनान्सियेल उइक गतिके उमुक जायगायाव साख्रि ओंखारदों सारा जुदि अननानै आंनो होयोबा आंखौ नायबाय साख्रि नामाखौबा औ दरखास्त' लाबोदों औ नाजावबाय बियो नाजावनानै बियो गावनि गस्ला सिपिआव सोनानै लाबाय आंहा बेनि खाथियाव गसंगासिनो दं आरो बे मन्थ्रियाबो आदाया रनेन्द्र नारायण बसुमतारीया मानसि रायज्लायगासिनो दं आंखौ ओरै नायबाय आइया दाबो थाङाखै नोङो होनबाय थाङाखै सार दरखास्त'आ आइया नोंनो साख्रि नांगौ होनलाय औ नांगौ सार होनबालाय आं लांसै नै लाबोनाय सिपिआव लोगो लोगो अखानायै आंखौ फन हरबाय सासे कन्ट्रेक्टरा जोंनि गामिनिया एसडिअआ बिनि खोथाखौ होनबाय नोंसिनि लोगोआव सोरबा सारदा प्रसाद मुसाहारि दं नंगौ औ दं सार खोन्थाहरनाय गाबोन बेखौ खोनानाय लोगो लोगो आंथ' बुजिखाबाय आंथ' पिडब्लिउडिआव साख्रिनि दरखास्त' होदोंमोन सार रनेन्द्र नारायण बसुमतारीनि आखाइयाव होमबा बेनि खामानिसो नामा दाना नाब्ला सोरांनो उन्दुनोनो ओंखारला फैबाय एसडिअ सोंबाय नोंनो ना सारदा प्रसाद मुसाहारिया औ सार फैदो नाब्ला फैयो नों जइन लाफैदो नै आंनि साख्रिया बिदिनो जाजेनदों बेनिफ्राय आङो बास्लायदों पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव आङो एलडिए हिसाबै हाबदों प्रम'सन जाबाय इउडिनिफ्राय आङो डिभिजनेल हेल्थ एसिस्टेन्ट जानानै रिटायार जादों एलडिए लवार डिभिजन एसिस्टेन्ट इउडिए आपार डिभिजन एसिस्टेन्ट नेक्स्ट प्रम'सन डिभिजनेल हेल्थ एसिस्टेन्ट बेनिफ्राय सुपारिनटेन्डेन्ट जानांगौमोन खिन्थु डिभिजनाव जोंना पस्टआ आप टु डिभिजनेल हेल्थ एसिस्टेन्ट बेहायनो आं रिटायार जाबाय सेंग्रा समनि बाथ्रा सेंग्रा समनि समावथ' हाबा जानांगौनि खोथा जाबाय सेंग्रा सम जाबाय हाबा जानांगौ जाबाय बिनानाव दं फंबाय दं थेवबो आंनि फंबाया आंखौ लेखा फोरोंदों जे आं बेखौ फोरोंनांगौमोन बे जेन'बा आंखौ फोरोंबाय दा आङो साख्रि मोननायनि परे बे फंबायमोनखौ आङो नायदों बिदा जानानै आं फंबायमोनखौ लेखा फोरोंनांगौमोन फंबाया आंखौ हालुवा जानानै लेखा फोरोंहोबाय आंहा कर्तब्य दं आंनि क्षमता थानाय समाव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिभिजननि आङो हेड एसिस्टेन्ट जानाय समाव आंनि फंबाय गेजेरखौबो आं साख्रि सोदों आंनि फंबाय उन्दैसिनखौबो आं साख्रि सोदों बेनिफ्राय आं जाथि खुरमाखौ जेसेबां हागौ आं खिन्थु नायदों दै दा बिसोर माने मोजाङै रायजो जानानै दं रिटायार जाबाय थेवबोथ' पेन्सन दं बिदिखौनो सोर मावना होनोमोन आंखौ सानसेखालि सासे मानसिया होनबाय इसोर नोङो रावबो इसोरानो होनाखै आंखौ नों बोरै आं इसोर होनखो नङा बेवाइफोर आंनि फिसाय थैबाय आं दा साख्रि मोनबाय बे साख्रिया आंनि फिसालानिमोन बेबो थैबावबाय आं मोनबाय होमबा मोनसेनि परे मोनसे बे उफाय जानानै जायाखै बेयावफोर नों इसोर नंगौना नङा हा नों होनोबालाय आं इसोर खिन्थु आंखौ नोंसो होनदों इसोरखौ नोंनि बादै आं गुबुन मानसिनोबो आं साख्रि होदों ओरै होननानै दा आं मानसिखौ जेसेबां हागौ आङो
बै समाव सहाय खालायबोदों। सांसारिक जिबन सांसारिक जिबननि खोथाया आङो हाबा जाबायथ' दा हाबा जानायाव आंहा खुसि। मानो खुसि? आं सासे बर' हिन्जावखौनो होनदो गुबुन मानसिबाबो बर'जों खांजानाय BSc डिस्टिंसन 10 पजिशनाव बियो 1975आव अल आसामाव 10 पजिशनाव BSc पास जानाय मानसि। बियो उजियाव माने कास्ट हिसाबै बेंगलि जेनेरेल। दा बे उन्दै समाव सासे मानसिया बेखौ जोंनि बर'नि बिथोराव बै समाव सेंग्रा साहिला बिजनेस खालायग्रा मानसिया लामा सामायाव लोगो मोननानै थारमाने स्टेसनाव लोगो मोननानै बिमा फिसा बिसोर दंमोन। सोर जागोन नोङो बहा थांनो बहा मानो? गैया, न' बां गैया। हाबा न' बां गैया। दा बहा थानो? गैया, फै आंनाव हनै खाथियावनो लिंलांनानै एसेनि उन्दैखौनो बे LP स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै ME स्कुलनिफ्राय आरम्भ खालामनानै हाइ स्कुल खालामनानै फरायनानै आरो BSc पास खालायनानै बे आंनो हाबा हरदों। बर' गुबै गाननाय जोमनाय कास्ट'डिये बे गावनि हारिखौनो बे मिथिया। माने बर'नि बादै माने बे परिसय जेबो गैया। जेरावखि थाङा माने बर' हिन्जावफ्रा सारि गाननानै थांगोन। दिल्ली बम्बे माथो साबिसा जेरावखि थाङा माने बे खिन्थु बे दख'नायैनो थांगोन। दख'नायैनो थांनानै जेब्लानाखि रेलगारिफ्राव गसंनानै थायो बेखौ नों बबेनि जाखो मादै बर'फ्रा नुनानै आयं फै आंनाव जिरायफै। बे क्रेडिटआ बे मोनगासिनो मोनदों। होनबा जोंनि मानसिया गावखौ खोमोरनो नागिरो। गुबुन मानसिया बर' जानानै खिन्थु बर'खौ होखांनो नागिरो। आंनि लाइफआ बिदि थांदों आरो। आदसा जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांनो बेनि उनाव फैफिनगोन जोङो सारदा प्रसाद मोसाहारिजों लानाय मोगा मोगि हाबाफारियाव जों बिथांनिफ्राय दोंनैसो खन्थाइ आवरायनाय खोनासंगोन। दान्दिसे ब्रेक। फैफिनदों लागासिनो दं मोगा मोगि खन्थाइगिरि सारदा प्रसाद मोसाहारिजों। जोङो नुनो मोन्दों नोंथांनि सोरजिनाय खन्थाइफोराव गोबां रमान्टिजम दङ। नोंथाङा नोंथांनि दोंसे खन्थाइ आवरायना होग्रोदो। आंनि बैसागुनि सेर सेर बैसागु बिजाबाव सुजुजानाय गिबि सिगाङावनो सेबखांजानाय आं बे खन्थाइखौ आवरायनो नागिरदों। आरो आंनि बे बिजाबा बैसागुनि सेर सेर बैसागुनिल' बाहाय खन्थाइ जेखौखि फराया मानो बे बैसागुनिल' आरोखि। आं सेथि खन्थाइखौ आवरायनानै फोरमायनो। बैसागुनि दिनावलाय आंबा गावखौ गावदां होनो फावदुर होनो नोंनि गोदै रावजों देना आंखौबो माबा एसे होन। बैसागु दिनावलाय थैरोङि आजोला थैरोङि आंबोना थैयै अरै रोदोमनाय खिलिनाय बिफां गाजला आं अननाय बादि इसोरानो बिदि अनबावा नोंखौ आंसो नोंखौ फांदां होनलाय रजे होनलाय अननानै रजे होनलाय होनो अननानै देना आंखौबो माबा एसे होन। बे रादाया आंना बैसागुआवल' नङा थैस' थांस'नि बे गिबि आरो माने बे जाहैबाय बैसागुआव माने बैसागुनि सेर सेर बैसागुनि खन्थाइ बे खन्थाइनि गिबिसिन खन्थाइ बे खन्थाइया जोबोर मोजां जादों। आरो बे खन्थाइनि जेनाखि सोरजिनाय बेनि गुदियाव मा दं?
बिनि गुदियावथ' दं जाहैबाय आं दाबो सासे सिख्लाया हौवाखौ बाख्नायनानै खन्थाइ लिरनायखौ गोबां नुवा खिन्थु जोङो लिरगिरिफ्रा बा खन्थाइगिरिफ्रा लाइमोन सिख्लाफोरखौ नुनानै बेनि समायना रमायनाखौ नुनानै जों खन्थाइ सुजुयो गोसोजों गोसो जों गोसो थोलायो फोरमायलायनो हाया आं बेखौ बाहाय फोरमायदों अनेक रावै आं होनदों गावदां होनदों फावदुर होनदों रजे होनदों आं नोंखौ अननाय बादि इसोरानो बिदि अना आं जे नोंखौ एथ'बां अनो देना बैसागु दिनावलाय नोंबो आंखौ माबा मोनसे शब्दजों अननायखौ फोरमायदोना होनदां नोंथाङा खन्थाइ सोरजिनाय जे जागासिनो दङ नोंथाङा माबायदि खन्थाइखौ सोरजिनो बांसिनै मोजां मोनो रमान्टिक मडार्न पस्ट मडार्न दा बिदिबा नों नायनो हायो आरोखि आं जे मा धरननि खन्थाइ लिरदों दानो नों नुबाय आरोखि रमान्टिक आरोखि जेलानाखि गोसोआव माबा मोनसे सुखु दुखु फैयो बे समाव माबा मोनसे दुखुनि फैयो आसले आं मिथिंगायारि खन्थाइगिरि आरो मिथिंगायारि माने बे रमान्टिकखौनो हमना लादों आरो बिदिबा आं जिखुनु बोलायो बेनो आंनि खन्थाइ आरोखि दोंसे फरायबावनोसै ना आदसा दे आं दा फरायनो लानाय खन्थाइया दिनैलाय बैसागु संक्रान्ति गाबोननो फरायो बैसागु ना दिनैलाय बैसागु बार बारनायाबो बैसागु अखा थाइफ्रिनायाबो बैसागु दिनैलाय बैसागु सानजा फैसालियाव जायख्लं बारदै सिख्लानि सि लामनाय दान्दा गंसेमानि रेगे रेगां मादि हाबा गोरों बियो बारदै सिख्लानि दानाय लुनाया गोजा जारौ गोमो गोमो गोथां लाइगां मामोला दाखांबायखो बबे समाव बेखौनो दिखां दोनखां फैदों बियो इसानसालिनि माखुनि सोदोबजों थागोन बियो हाप्ता खनसे गोदान आर'नाइ दानायजों देग्लाय सोर बोरै रंजायो मोसाखावरिफ्रा मोसाफानो नुलायसिगोन ना खरसा जावरिनायखौ दै जब्ब जब्ब दैसाबिलियाव आरो नुलांसिगोन बोरियाव दावखोनाय ना खावै सिख्ला आइजोफोरनि दोलो मोसाखावरि मोसानायखौ बबे दबथायाव सौहैयो बबे लांगोनानि न'खराव थार बासि बासि जुगुन्नु दावथु सिमांनि अनजिमा गैया दिनैनि बैसागु दिनाव जोबोद बे मोनसे मिथिंगायारि खन्थाइ मडार्निज्म आरो नोंथाङा जेनाखि खन्थाइ सोरजिबाय थादों दासिम गांबेसे बिजाब आं साफायनाय जाखो आंनि आखायाव दा बाहाय सेबखांनायजों लोगो लोगो द' गां जाबाय द' गां जाबाय जेलानाखि बर'फ्रा माने गावनि धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बाथौ धोरोमखौ फोगोमनो हारिखौ बे धोरोमैनो दिखांनो होननानै नों गोरों गोराफ्रा जावरिखांदों आंबो गुबुनाव दंमोन आंनि धोरोमा थगन आङो माबायाव हाबदोंमोन जयगुरुआव हाबदोंमोन आं गोसोआव गाबखांबाय हाबाब आंनि आइ आफायानो जोंनि धोरोमखौ फोगोमनो नागिरदोंबा आं आइ आफानि गथ' जानानै लेखा रोंनानै आं बोरैहाय गुबुनाव थांबावनो आंबो लाइनाव आगानाव होफाबा लाइना गोलाव जाहाबि ओरै होननानै आं ओंखारफानानै दा आङो बाथौ धोरोमावनो दं आरो बे बाथौ धोरोमा जोंना दा सोदाङै सोदाङै जोङो दा
हाथारनायजों खोथा गैया बिबारजोंनो जोङो आर'ज गाबो मेथाइ रोजाबनानै जोङो गावनि धिखारखौ होखारो न'खरनि आफोद खैफोद रैखाथि होनानै जोङो बिरनाय रोजाबनानै जोङो बोराइ बाथौखौ आर'ज गाबो मेगननि मोदै जों फोसरो गोजोननाय मोनो आं बिनिनो सिगाङाव बा गसाइ होननाय बाथौ धोरोमनिनो मोनसे आङो खन्थाइ दिहुनदों जे खन्थाइया माने प्रेयार सं नोंथाङा खन्थाइ सोरजिनायफोरनि थाखाय माबा आलादा एबा जुनिया सम एबा जायगानि बाथ्रा फैयो नामा? आं खन्थाइ आवरायनायाव जायगा लानानै खोथाखौ अबयसे आं होनोब्लाबो गुबैयै आंनि गोरबोनिफ्राय ओंखारनाय खन्थाइया जायगाया दोरोदनाङा जेलानाखि गोसो जायो मर्निं वाक खालायनाय हक माबा मोनसे फैनाय बेखौ आङो मुखस्थ' लायै फैयो बेखौ आङो न'आव हाबफैनाय लोगो लोगो आं बेखौ थुगथारनानै दोनो बे थुगथारनानै दोनबाथाय बे नों बोरै साजायलाङो साजायबाय थादो आरोखि गुबुन गुदिया थाखाबाय नालाय आं बे हिसाबै खन्थाइ सोरजियो नोंथांनि बे खन्थाइ लिरनायफोर एबा बिजाब सेबखांनायफोराव सोरबा गेदेमा सुबुंनि इन्सपिरेसन बिदिखौ जोंहा गहाय बे हमेन बरग'हाया होनबाय थादों आरो गुबुनाबो बेजों कथ'पकथनाव होनदों आरोखि नोंथां माबाफोर एवार्ड मोनबाय गैया मोनाखै नोंथांखौ सोरबा बाख्नायदों गैया बाख्नायाखै नोंथाङा बाख्नायजानो लुगैना लुगैया गोसोआथ' बाख्नायजानो लुगैयो हमेन बरग'हाया होनबाय आरो नोंथाङा बाख्नायजानो लुगैयोना आंबो बाख्नायजानो लुगैयो होनबाय आं बाख्नायजाबोदों हमेन बरग'हाया होनबाय आरोखि क्लास 7, 8, 9निफ्रायनो आंनि स्कुलाव मास्टारफोरजों जिखुनु गियान दैनि सभायाव खन्थाइ आवरायनाय माबा मोनसे आबृत्ति खालायनाय आङो प्राइज मोनबोदों टिचार्सफ्रा आंखौ इन्सपिरेसन बे समनिफ्रायनो होबोदों बाख्नायनाया नांगौ बाख्नाया सारा मानसिया मोनसे थुलुंगा मोना बिदि होनदों आरोखि दा बे खेथ्रआव आंखौ रावबो थुलुंगानाय गैया आं हारसिङै सोलोंनाय आं हारसिङै गोसो जानाय उमुकनि खन्थाइ फरायनानै उमुकनि सल' फरायनानै आंबो माबा मोनसे खालायनो हायो नामा ओरै होननानै आं हारसिंसो लिरनाय जोंनाव थुलुंगानाय मानसिफ्रा खुब खम थुलुंगा होनो गोसो गैया जोंनाव माबा मोनसे बिजाब ओंखारो बेहाय जे माबा मोनसे दं नोङो बिजिरनानै खोन्थानो बेबो गैया जोंनाव खिन्थु असमिया माबायाव जोङो पेपारफ्राव नुयो आरोखि जिखुनु खन्थाइ मोनसे बिजाब मोनसे ओंखारोब्ला बाहाय समाल'सना खालायो थुखोनानै होयो बै लिरगिरिया मोजां मोनो आं बिदिखौ लुबैयो जोङो दान्दिसे ब्रेक लानो सिगांबावदों बिनि उनाव जोङो जोबनाय फारसे फैगोन आरो दोंनैसो खन्थाइ बिथांनो आवरायनो खाबु होनाय जागोन फैफिनदों जोङो दा समाव नोंथांनिफ्राय दोंनैसो खन्थाइ खोनासंबावनि आंनि सोरजिनाय बैसागुनि सेर सेर बैसागुथ' बेनिफ्राय जिखुनु बोलाबानोथ' आंनि खन्थाइ नालाय आङो मोनसे फरायबावनो लुगैदों फरायनोथ' नङा खन्थाइखौथ' फराया आवरायो आं दोंनैसो खन्थाइ आवरायबावनो नागिरदों दा आं दा आवरायगोन खन्थाइनि मुङा जाहैबाय दाउ खौवौआबो खौवौयैनो हायनारि मिथिंगाया मिथिंगायैनो दाउ खौवौआबो गावबादिनो
थेवबोदि मानो आंगो एसेबां बेनि देंखोआ खौवौ खौवौ हृदया बेखौनो होनो दाउ खौवौनि गाबफैनायखौ बैसागुनि मिथिंगानि रैरुबु खावलायनायखौ बिलिर बिलिर गोदान सोरजिनि सिमांजों बोथोर बरायनायखौनो फैयो बाफैयो बे दालायावनो बे दालाया बेनिखा बेनि अराय रदायखा बार नांनाय बादि सोदोब खोमायाव हाबफैयो खौवौ खौवौ खोनायो बोथोर जायो खोनायो बोदोर जायो बारग' हायाखै रावबो दुनियानि हाजो खर'नि दै निजोरायाबो बोदोरजों मा जादों होनना फैनाया सनानि जिन्जिरिजों बाग्लायै हायेनाव स्राय स्राय मोसाफैदोंसो। जोबोद मोजां खन्थाइ बेखिनि जों नोंनाव माने मोनथिनो लुबैनाया नैबे दङ जे नोंथाङा माने बबे समखौहाय खन्थाइ सोरजिनो थाखाय साबसिन मोननानै लायो? सोरबा सोरबाथ' हमना लादो उदां बोथोर होनो सोरखौबा उदां बोथोराव खन्थाइ सावरायनो सुजुनो मोजां मोनो बा उदां बोथोर दुफां बोथोर बिदि लानानै आरोखि आंनो सोरजिनाया बिदि नङा आं जेब्लानाखि सोरजिनो नागिरो बे बोथोराबो आं बिजों खोथा गैया उदाङावबो आङो गोसो जायोबा उदाङावबो आङो खन्थाइ सोरजिगोन दुफाङावबो गोसो जायोबा आं दुफाङावबो आङो खन्थाइ सोरजिगोन दैज्लाङावबो गोसो जायोबा आं दैज्लाङावबो खन्थाइ सोरजिगोन गोजां बोथोर होनोब्ला आं गोजां बोथोरावबो सोरजिगोन माने खन्थाइया खन्थाइ दंगासिनो जोंनि मेगनाव खनखांनोसो नांगौ नालाय बबे समाव आं बबेखौ खनखांगोन आंनो बुजिया आरोखि आंनाव बोथोर नाङा। नोंथाङा जिउआव गाबफेरदों? जिउआव आङो गाबनाया नों खोनाजासे आङो गाबा आंना मोदैया मिनिनायावसो गाबो दुखुनि खोथाया जेब्लानाखि आङो मिनियो होमबासो मोदै गयो आं गाबो होनोबा मानसिफ्रा मिनियो माने गाबरोङा नालाय बे खोथाखौ आं नोंनो फोरमायबाय आरो मिनिनाय एबा खुसिया माब्ला फैयो? खुसिया दिनै नों इंखं पाब्लिकेसननि मेनेजारानो आंखौ लाबोनानै नोंथांनि इंखं पाब्लिकेसनाव जे आंखौ जे खन्थाइ आवरायहोदों आंनि जिउ सोमोन्दोनि जे फंनैसो खोथा नोङो मिथिनो नागिरदों आं जे फोरमायदों खुसिया आंहा बाहायनो बेनिफ्राय आरो खुसि मा थाबावनो आंखौ रावबो मिथियामोन दिनै नोङो अननानै आंखौ बे नोंनि स्टेडियामाव लाबोनानै आंखौ खन्थाइ आवरायहोदों आंनि जिउ खौरां नोङो मिथिनो लुबैदों मानसिफ्रा मिथिदों बेनिफ्राय खुसि मा थानो हागौ। नोंथाङा दा रिटायार जानानै बे बैसोआव माने खन्थाइ सोरजिगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव नोंथाङा जिउआव मा जानो लुबैबावो? आङो दा खन्थाइगिरि जाबाय लिरगिरि होननानै मानसिफ्रा आंखौ दाबो मिथिया आं जे मानसिया अलखद जानानै थैयोबा सोरनिबा सारादुआव जे सभिनिर ओंखारो आं बाय दुखु फोरमाय बै मानसिजों आंहा जेसेबां रिलेटेडमोन आं बे खोथाखौ फोरमाय लिरो आंनाव बे रुंसारि जानाय मानसिफोरनि जिउ खौरां हथात लिरनायफ्रा आंनाव दा मेरला दं आं बेखौ बिजाब हिसाबै खालायाखै खालायोबा बे मोनसे बिजाब सल' दं बेबो मोनसे बिजाब माने बिजाबानो बिजाब दं आरोखि खिन्थु आङो रां रुफा गैयैखाय आं बिदि बिजाबखौ खालायनो हायाखै आङो राइटार जानानै आङो मानसिफोरजों मिथिजानो लुगैनानै दं दा खन्थाइगिरि हिसाबै आंखौ मिथिबाय राइटार हिसाबै बिदि मिथिया आं दा राइटार जानो गोसो दं। आदसा दा जोङो गोबां सम आरो लाखिनो हायाखिसै नोंथांनि बे समावहाय बड'लेण्ड खन्थाइ टेलिभिसननि जेनाखि सम होफैबाय बेनि थाखाय नोंथांनो जोङो गोबां माने साबायखर होबाय आरो दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।